बर' बिजोंनि सोलोंथाइ दा बावहाय दिनैहाय दानि गोदान मुगायाव मोननै कुइसन फैबाय थादों बर' बिजोंनि सोलोंथाइखौ सरकारि स्कुलावल' लाखिनो हायो ना प्राइभेट स्कुलफोरनि गेजेरजोंबो बेखौ लाखिनो हायो एन्सारा मोनसेयावल' गैया जोंनो सरकारि स्कुलबो नांगौ आरो प्राइभेट स्कुलबो नांगौ किन्तु आं बुंनो नागिरनाया मा प्राइभेट इनिशिएटिभनि गेजेरजोंबो बर' बिजोङा दिनै थांनानै दङ जायगा जायगा सरकारि स्कुलनि रुजुनायाव प्राइभेट स्कुलफोरा बांसिनै रिजाल्टफ्रा मोजां खालामनानै बर' फरायसाफोरखौ बर' मिडियामनि सोलोंथाइ लानायाव थुलुंगा होबाय थादों जेरैहाय दा बाक्सा तामुलपुरफ्राव बाथौ मिसन स्कुलफ्राबो मोजां खालामबाय थादों आरो गसाइगाव बा क'क्राझार पर्बतजराखौ नायोबा बेवहाय ब्रह्म मिसनफ्राबो मोजां रिजाल्ट खालामबाय थादों लोगोसेयैनो दिनै इंलिश मिडियाम स्कुलफ्राव नाथाय बर' मिडियामा एमाइलबो नङामोन मोनसे समसिमाव थिग बिनि उनाव दिनै 2002 मायथाइनिफ्राय इउ एन एकाडेमि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव खुलिदों गासै आसामाव प्राय दिनैहाय 85 गंसो इउ एन एकाडेमि दङ आरो बे 85 गं इउ एन एकाडेमिया बर' मिडियामनि सोलोंथाइ होनायनि बेलायाव एसेबो फासयाखै आरो बुंनो थाङोबा जोंनि बर' मिडियामनि क्वालिटि एजुकेशनखौ नायोबा इउ एन एकाडेमिया फार बेटार माने क्वालिटि एजुकेशनबो होदों दा ओंखायनो दिनै जोंनि गेजेराव हाजारथा सोंलु फैयो जों हमनानै लादो सरकारि बर' मिडियाम स्कुल बेवहाय टिचारफ्रा फुल पेमेन्ट मोनो पेन्सनबो मोनो गोदोनिफ्राय जेसेबां नियम नितिनि गेजेरजों फैनांगौ फरायसाफोरा टेक्सटबुक मोनगोन एबा एडमिशन फ्रि जागोन आरो प्राइभेट स्कुलफोराव लिमिटेड सेलारि बाखि फेसिलिटिफ्रा गैया आरो गोनां गैयै बयबो फिस होनानै फरायगासिनो दङ थेवब्लाबो प्राइभेट स्कुलफोरनि पारफरमेन्सफ्रा मानो बांसिन साबसिन जादों बे मोनसे एनालाइसिस खालामनानै नायनो गोनां खम सेलारिजोंब्लाबो मानो डेडिकेशना बारा जादों नैबे एसे जोङो साननो गोनां बाथ्रा बर' मिडियामा बबेबा स्कुल थैलांनायजोंबो बर' मिडियाम थैनानै थांनाय नङा बबेबा जायगायाव बर' मिडियामा गैया जागोन नाथाय सरकारा जेब्लासिम मिडियामनि रिकगनिसनखौ रिकगनाइज खालामा अब्लासिम बर' मिडियामा थागोन आरो एब्लासिम गभर्नमेन्टआ रिकगनिसन होनानै दोनबाय थासासिम नोङो बेखौ बर' मिडियामनि सोलोंथाइफोरखौ विभिन्न फर्माव डिफारेन्ट फर्माव लांनानै नोङो प्राइभेट एबा प्राइभेट इनिशिएटिभ सेमि प्राइभेट बा सरकारि स्कुलफोरखौबो मोजांसिन खालामनानै नों लाखिबाय थानो हायो सोंलुआ फैदों दिनै बे टेक्न'लजि जुगाव बर' मिडियामा हारसिङै थांना थानो हागोन ना हाया आङो बेखौ एसे गुवार रोखोमै नायोबा जायफोरनाखि हमनानै लादो इन्डियायाव माखासे लिडिं लेंगुवेज दङ जेरै हिन्दीखौ बुंजायो आरो दा आसामाव आसामिसआ लिडिं लेंगुवेज बेंगलाव बेंगलि आरो तामिलनाडुआव तामिलफोर बिसोरनो मालायनि मदद नाङा थांनानै थानो आरो गावसोरनो बिसोर साफिसियेन्ट नाथाय जोंबादि एसे मार्जिनेलाइज आरो खम जनसंख्या थानाय जातिफोरनि मिडियाम एबा लेंगुवेजाव जों जेब्लायबो बबेबा नङा बबेबा अल्टारनेटिभ लेंगुवेजनि हेल्प लाबाय थानांगौ जायो गाव हारसिङै नोङो स्टेन्ड खालामनो हाया एबा साफिसियेन्ट जानो हाया जायनि थाखाय मोनसे समाव बर'फ्रा असमियाखौ बिकल्प हिसाबै लादोंमोन आथिख बेंगलाव थानाय बर'फोरा दिनै बर' मिडियाम गैया बेंगलिखौनो मोनसे मुल मिडियाम हिसाबै लादों किन्तु दानि बे ग्लबेलाइजेसनाव असमियाफ्राबो मोनसे बिकल्प लेंगुवेज हिसाबै इंलिशनि मदद लानांगौ जायो अल्टारनेटिभ लेंगुवेज हिसाबै
आरो बर' मिडियामावबो इंलिसखौनो अल्टारनेटिभ लेंगुवेज हिसाबै मदद लाबाय थानो गोनां जायो उइदाउट इंलिस जोंनि एजुकेशना कमप्लिट जाया दा बे बेलायाव जोंनि बर' मिडियाम स्कुलफोरावबो फरायसाफोरखौ मोजां इंलिस फोरोंनांगौनि मोनसे गोनांथि फैबाय फार्स्टिं दहाय दिगन्त रामसियारिया बुंलांदों मा कमिउनिकेटिं स्किलफ्रा एसे जोंनाव बिराद ल' बे बर' मिडियाम स्टुडेन्टसफ्रा दा आङो गुणोत्सवआव बेरायनानैबो नुबाय जे मोनसे स्कुलावनो आसामिस मिडियामनि स्टुडेन्टस दङ माबा मोनसे कुइसन खालामोबा बियो रोंबाबो रोङाबाबो खुब कनफिडेन्टलि बुङो भुलखौबो कनफिडेन्टलि बुङो आरो राइटखौबो राइट कनफिडेन्टलि बुङो आरो जोंनि बर' मिडियामफोरनि गथ'फोरा मोनसे साइक'लजिकेल मोनसे इस्युआ गैया नङा दङ जे राइट अर रं एन्सार होनायनि आगोल बहुतखिनि लाजिनाय देखायो आख' फाख' मोननाय देखायो बे सेल्फ कनफिडेन्सआ बेखौ स्कुलफ्राव बिल्डआप खालामनांगौनि गोनांथि दङ आरो बिमा बिफाफ्राबो एबा गामि ओनसोलफ्रावबो बेनि मोनसे ओरैबायदि मोनसे एटमस्फियार लाबोनांगौ जायो जे जों कनफिडेन्टलि एन्सार नांगौ दा बेखौनो एक्सपेरिमेन्टेल बेसिसाव क'क्राझार इउ एन एकाडेमियाव आंबो लिंक दंमोन हिसाबै जोङो बै कनफिडेन्सनि सेल्फ कनफिडेन्स माने बे कनफिडेन्स बिल्डिं बिजाबखौ एक्सपेरिमेन्टेल माने बेसिसाव जों नायदोंमोन नायै बर' मिडियामनि गथ' कुइज कम्पिटिसनाव थाङो इंलिसाव बिसोर कनफिडेन्टलि एन्सारखौ होबोयो आरो बर'आवबाबो कनफिडेन्टलि एन्सारखौ होबोयो आरो हिन्दीयावबाबो खुब कनफिडेन्टलि एन्सारखौ होबोयो थ' बर' मिडियाम स्टुडेन्टफ्रा जे हायैनि बाथ्रा नङा जों बेखौ हाया होननानै साननो नाङा बे सेल्फ कनफिडेन्सनि बाथ्रा फारसेथिङै दा भार्नाकुलार मिडियामनि जे एजुकेसन बे एजुकेसनखौ लानानै एनइपिआव गोबां बाथ्रा बुंदों भारतनि पलिसियाबो मादार टांजों शिक्षा लानायनि बाथ्रा बुंदों नाथाय बेवहायबो मोनसे स्टेपबो दङ एबा माखासे पर्यायफोर दङ जे भार्नाकुलार मिडियामा मा धरननि भार्नाकुलार मिडियाम नों जुदि गावनो गाव मोनसे डमिनेन्ट लेंगुवेज बा बे आप टु हायर सेकेन्डारि एबा जोबजासिमाव नों बे लेंगुवेजजोंनो एजुकेसनखौ लाहैनो हायो रिसार्चखौबो खालामहैनो हायो नोङो पिएइचडिबो लाहैनो हायो गासिबो लाजोबनो हायो नाथाय नोंनि लेंगुवेजआ जुदि बबेबा स्टेटआव एसे साब लेंगुवेजआव फैयोबा मार्जिनेलाइज भाषा भाषिफोरनि मोनसे लेंगुवेज बा मिडियाम जायोबा जों बबेबा मोनसे स्टेजनिफ्राय गुबुन लेंगुवेजआव एजुकेसन लाहैनो गोनां जायो दा बर' मिडियामनि बाथ्रायाबो बेनो फैबाय थादों जे सरकारा नाथाय मोनसे हाबाफारि लानानै बर' मिडियामखौ हायार सेकेन्डारिसिम थिसननायनि मोनसे फारिखौ देग्लायनिफ्राय जागायजेनबाय आरो हायार सेकेन्डारिसिम बर' मिडियामजों फरायलांनांगौनि मोनसे राहाखौबो खालामनानै होबाय थ' बेनिखायनो दिनैहाय बर' मिडियामावबो स्कपफ्रा जोबाखै खिन्थु जायगा जायगा जेरैहाय बक'बर बादि ओनसोलाव बर' मिडियाम स्कुलफ्राव टिचारनि आंखाला गैया नङा दङ आरो बे बहुद बोसोरनि जेंना आरो दिनै स्कुल एपइन्टमेन्ट बा स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन टिचार एपइन्टमेन्टआव गोबां क्राइटेरियाफोर फैबाय नाथाय बेखौ सुस्रांनायनि जिहेतु लामाखौ जों लाबाय थादों आरो बेखौ मोनसे फोथायनाय ला जे बर' मिडियामजों फरायोबा जोङो साक्सेस जानो हाया जिबनाव केरियार दानो हाया बे बाथ्राया रं नसन कनसेप्टआनो रं बियो बेखौ जोङो साननोबो नाङा खारन जों एभारेजै नायोबा 1000 जन बर' मिडियाम फरायनाय आरो 1000 जन इंलिस मिडियाम फरायनाय फरायसाफोरनि गेजेराव कम्पेयार खालामनानै नायोबा हयथ'बा इंलिस मिडियामाव साब्रै साबा अनजिमानि बारा मानसि ओंखारदों जानो हागौ जायफोर साक्सेसफुल जाबाय नाथाय बर' मिडियामजोंबो खुब खम नङा नाथाय बै माखासे जोंनि माइन्डसेट जे मिडियामखौ लानानै जे फ्रास्ट्रेसन मिडियामखौ लानानै जेनेरेसनाव मोनसे फ्रास्ट्रेसनबो दङ आरो जोङो बे फ्रास्ट्रेसना जोंनि सिनियरफोरनिफ्रायनो नुजानाय गोरों गोराफ्रानो बे फ्रास्ट्रेसनफोरखौ जों लाबोदों
दा जिखि मिडियामाव फराया नाथाय बर' मिडियामाबो इकुवेलि कम्पिटेन्ट इनाफ बे कन्फिडेन्सखौ जोङो सोनो हानांगौ स्कुलाव फोरोंनायनि गेजेरजों दा बेनिखाय दिनै बर' थुनलाइ आफाद बादि मोनसे आफादा 1952 निफ्राय मोनसे जाहोनावनो जोनोम जाबोदों बे जाहैबाय राव थुनलाइ आरो राव थुनलाइखौ फोथांनायाव मिडियामा खोब माने गोनांथार मोनसे आइडिया जाफैनायाव मोनसे समाव आंहाबो मोनसे गाबखांनाय गिखांनायबो फैदोंमोन क'क्राझाराव थानानै जे नुनो मोनबाय जे बर' मिडियामनि एलपि स्कुलाव एनरलमेन्टआ 0 जालांबाय क'क्राझार टाउननि खाथि खाला गामिफोराव गोदान एडमिसन गैलिया क'क्राझार टाउनाव जेसेबां एलपि स्कुल दं बर' मिडियाम एनरलमेन्टआ 0 बिद्यापीठजों नांजाबनाय बेफोर थासारिफोरखौ नुनानै खालि क'क्राझारल' नङा गसाइगाव जेरावबो मोनसे समाव बे गाबखांनायानो आंखौबो बाध्य खालामदोंमोन मा बर' मिडियामखौ प्राइभेट स्कुल खुलियोबा माबादि जायो बे इउएन एकाडेमिखौ जों ओंखायनो क'क्राझाराव खुलिजेननाय जादोंमोन बै समाव सारा आसामाव इसेबां बुरजा इउएन एकाडेमि गायसननायनि खुनु थांखि गैयामोन नाथाय जों क'क्राझाराव गायसननानै जेला एलपि स्टेजनिफ्राय नार्सारिनिफ्राय लानानै दा हायार सेकेन्डारि लेभेल डिग्री कर्ससिम पिजि कर्ससिम जों जेला खुलिहैबाय बेवहाय नुनो मोनबाय जे क'क्राझार टाउनाव थानाय मानसिफोराबो बर' मिडियामनि सायाव मोनसे बिश्वासखौ दिन्नानै बे जे सोरबा 3rd ग्रेडआव साख्रि मावनाय 4th ग्रेडआव साख्रि मावनायाबो जे इंलिश मिडियाम खारलांजोबनायमोन बे मोनसे रिभार्स ट्रेनाव फैनानै इउएन एकाडेमियाव बर' मिडियामजों फोरोंजोबफिननायखौ जों नुनो मोनदों दा बिसोरनि फिसा फिसौफ्राबो जोबोद गाहाम सोलोंथाइ लानो हादों थ' बेवहाय मोनसे जों मिसन हिसाबै लायोबा जों दा थुनलाइ आफादाबो फरायसा आफादाबो खालि जोङो सरकारि माने पलिसिनि सायावल' निर्भर खालामालासिनो प्राइभेट स्कुलफ्रा जेरै मोजां खालामदोंबा जों बे आफादफ्राबो स्कुल एडपसननि जे पलिसि बेफोर जोबोद खामानि होयो जेरै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोर 1 बोसोरनैयाव माखासे स्कुल एडपसन खालामदोंमोन आरो जेलानाखि इउएन एकाडेमि खुलिनानै फार्स्ट बेच 2006 मायाव फार्स्ट बेच मेट्रिक परिखा होजेनदोंमोन बे समाव एन्टायार बर' मिडियामनि फार्स्ट डिभिजन जानाय फरायसाफोरनि संख्याया 22 ना माल'मोन 26ल'मोन नाथाय जेला जों होजेननाय लोगो लोगोनो खेबसेयैनो 50आव फैदों बेनिफ्राय नेक्स्ट इयाराव ओरैबायदि दावखोयै 300 400 दा माने दिनै 1300सिम माने फार्स्ट डिभिजन फैनाय सोरबा स्टेन खालामदों सोरबा मा खालामदों बे इउएन एकाडेमिनिफ्राय सोरबा आईआईटिआवबो थांबाय डक्टर इन्जिनियारा गोबां थांबाय आरो डक्टर इन्जिनियारजों लोगोसे आईआईटिआवबो थांबाय एनआईटिआव थांबाय मेनेजमेन्टआव थांबाय बे साक्सेसफोरखौ नुयोबा बर' मिडियामनि सायाव मोनसे कन्फिडेन्सआ बै ओनसोलफ्राव फैफिननायखौ नुयोबा जों जुदि गाव गावनि दायित्वफोरखौ रेसपन्सिबिलिटिखौ रुजुनलायनानै गासैबो रोखोमनि खामानिफोरखौ सिनसियारलि मावलांलायोबा जों बर' मिडियामजोंबो मोजां सोलोंथाइ होनो हायो मानो होनबा मोनसे जोङो जिहेतु मोनसे हाबाफारि लाबाय थांखि लाबाय जा बर' मिडियामखौ जों लाखिगोन थ' बेखौ मोजाङै लाखिनांगोन आरो जुदि मोजाङै लाखिनो हायाबा बेखौ ओरैनो दोनबाय थानायनि खुनु मिनिं गैया थ' लाखिनांगौबा मोजाङै लाखिनांगौ आं बेखिनिखौनो खावलायनानै दिनै सेमिनाराव सुंद' बिबुंथि बुंनो होनायनि मोनसे खाबु होनायनि थाखाय आङो साबायखर जासिबाय संकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय एफएनएफ महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।